First time Kokrajhar थांगासिनो आरोना दा जों फैबाय मा होनो रङिया ट्रेन स्टेशन मोनफैबाय जोङो रङियानिफ्राय दा टिकेट खालामनानै थांगोन आरोना दा जों टिकेट खालामनो थांगासिनो स्टेशनाव रङिया स्टेशन नायदो नोंथांमोना Finally, tiket lah, bye. Kokrajhar. Let's go to Kokrajhar. Nih, lihat bro, arung udung bisa ini. Baik, udung bu. Kokrajhar noi marsigen. Ini nah, Kokrajhar orang naik. Kokrajhar orang naik, mana? Nih, sekarang bayar nagari ya, Goresun nih, apa Goresun nih? Rongya tuh Kokrajhar tanggal sini nih pena start perjalanan Titi जों ओंखारजानानै नै मायाव जना दङ आंनि दरजा मोखाङाव जेनेरेलाव जनांगोन टिटिया जोंना माने टिकेटआ जेनेरेलनिसो ओमफ्राय माबा नङामोन ओमफ्राय दा जोङो बेलेग रुमाव जना दंमोन आरोना ओमफ्य दा ओंखारजानानै नै दासिम फैबाय नै दसेयाव जों जिरायना नाया एक्सपिरियेन्स Finally, Kokrajhar मोनफैबाय जोङो Kokrajhar स्टेशन खोमसिबाय गाइस खम फाइनालि मोनफैबाय जोङो Kokrajhar बे Kokrajhar स्टेशन दहायनो मोनफैनांगौमोन माने एसे लेट जाबाय आरोना ट्रेना फैनायावनो स' नायलांबाय थादों दा जोङो इउनिभारसिटियाव थांनो होनना फैदोंमोन दा मा खालामनाय जायो रुमसो नागिरग्रोनाय जायो ना इउनिभारसिटियाव थांग्रोनाय जायो मिन्थिथ'आ दा दसे उनाव डिसाइड खालामनानै फैदोंमोन नुबाय थानो नायलांबाय जोङो गारि नागिरदों इउनिभारसिटियाव थांनो ओमफ्राय इउनिभारसिटियाव जुदि मोनहैनानै नायनोसै जा थानो हानाय जायोबा जा थानोसै ओमफ्राय थानो हायाबा आरो फैफिननानै थांसै फाइनालि टमटमाव गाखोनानै जों थाबाय थादों जों दा थांनो थाखाय इउनिभारसिटियाव थांनो थाखाय गाखोनानै दं दा नै नैखौ मा सौगोनोलै आदा मा सौगोन नैखौ टाउनानो ना अ इउनिभारसिटि इउनिभारसिटि Kokrajhar tahun dalam pada teman-teman tong gario gakanane Kokrajhar tahun nih mana mau tak ladera
Finally जों मोनफैबाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गेटआ नायलांबाय था नोंथां खोनायाखै फाइनालि मोनफैबाय जों जोंनि रुमाव नैया रुमनि थाखाय दा जोङो बे बुस्थुखौ लानानै गुदु नायदोंनोसै किबा के मोनदो फिसासा मोनसे रुम